अबाव जायगायाव खुदै गारखो जानायनिफ्राय रोगासै गसंख्रि बायासै खफियाल'खौ मावनांसिगौ मादा जाखोनि ओमफ्राय खाजोलगावसिम गाखोलांदोंमोन मैगं नायलाबायदोंमोन पस्टआव मैगंखौनो प्लिज लाइक कमेन्ट आयै आयै बारायनोबो रोंला मानोबो रोंला मा जाखो लोगोफोर कमेन्ट खालामदो दै आंनि गोसोनि लावदा गोबाब I am गोरा आबै लो किउ आबौ लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो आबौ मा ओंख्रि जाना फैखो MK गुमै हेल' हेल' लाइक दान आगै सना थेंक इउ गुमै लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो गुमै एस बड' आगै वेलकाम दान थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय MK गुमैयाहाय होनदों आरोना बर' गेमार बय मा ओंख्रि जाखो आनै होनदों आरोना जोंना मामोनलाय जोंना ओंख्रिया लाव बाथोन लाव ओंख्रि लाव ना बाथोन माबा नासो होनफ्लांलांबाय ओमफ्रायो आइएम गोराया मा होनखो ओंखाम एस बड' आगैया मा होनखो मा ओंख्रि MK गुमैया मा होनखो बिलाथिसो आगै गोथाव दे गुमै नोंसिना गोथावथार लाव बाथोन जोंना लोगो जालायदो MK गुमैजों सोर लोगो गैया लोगो दंना गैया MK गुमै MK अफिस जाबाय दे आइएम गोराया ओंखाम जाहैनिसै जाखो एस बड' आगै मा ओंख्रि जाखो आदै लाव बाथोनसो आदै गोरिब औ आगै मा खबर हेलौ गेरेमसा सफैनो हादों वेलकाम गेरेमसा आंनि एलबिसिम मा जादों बेवहाय आंबो हागोन नामा हाबनो हागोन दरा खेवना माबाफोर लोगो गैलायाबा लोगो जालायदो दे जेके सफैनो हादों हेल' वेलकाम जेके लाइक जाखांबाय नामा मा ओंख्रि गेरेमसा सना मा ओंख्रि जाना फैखो बर' आनैआ माला नाङा नों दहाय जोंनिफ्राय न'आव होनदों आरोना दहायो फैदों दै
आङो आनैया माला थां नों दहाय जोंनिफ्राय न'आव होनदोंना दहायो सानसुआवहाय फैदों 9टा 10टासोआव फैदों आं न'आवहाय आदै गोरिब अन सोर सोर लोगो गैया लोगो जालायदो गेरेमसा I am fine MK खामसाव ब्र होनदों आरोना आयु ओमफ्रायो जेखेया मा होनखो आंनि LB फै दे 8टा PM आव होनदों 8टायाव होगोन आरोना आं 8टासिम होबाय थागोन जेखे गाज्रि दामोन आं गाबोन फुङाव नोंनियाव थांगोन मा खबर दालाय होनदों आरोना खबरा बिदिनोसै ओमफ्रायो आदै गोरिबा मानो गाबखो खखा हमथालायबाय मानोबा MK गुमैया अ दे आगै गेरेमसा होनदों आरोना जेखेया मा होनखो ओंखाम जादों अ मा ओंख्रि जादों जेखे आदै गोरिबा गाबदों MK गुमैया मा होनखो प्रफाइल सोलायबाय आं सोदोमस्रि प्रफाइल सोलायबाय नामा गुमै नुखादों दे ओमफ्राय गेरेमसाया मा होनखो मोजां ना MK ब्र होनदों आरोना आदै गोरिबा अन MK गुमैया मा होनखो मोजां गेरेमसा आगै आं न'आव गैया होनदों आरोना औ गुमैया न'आव गैया खामानि मावै थांदों आदै गोरिबा वाव होनदों आरोना गेरेमसाया मा होनखो गोरिब बैनाय हाउ आर इउ होनदों आरोना बर' गेमार बया मा होनखो आं ओंखाम जासै आनै आं दसे थाथ' आनै होनदों आरोना औ दे गेरेमसा सोरजोंबा लोगो गैयाबा फाथो दं MK ब्र बाजैयालाय होनदों आरोना आया आदै गोरिबा गेरेमसा गुमै होनदों आरोना MKया मा होनखो अरुणाचलावसो दङ गेरेमसा आगै होनदों आरोना माबाया आदै गोरिबा अन आयै जेखेया माखौ मिनिखो आं LB फै आब' मा जाखो बे आबेयाव होनदों आरोना आदै गोरिबा जा मिनिबाय माखौ मिनिखो गेरेमसाया हायै खुदुम हरखो ना माखो आंखौलाय हिर'सो सफैनो हादों आब' हिर' ओमफ्रायो MK गुमैया मा होनखो आं नोंना नावा रावनोबो दाहरखा बेनो मोनगोनहाय हिर'सो लांफै मालाबा कारिगाव बाजाराव नुबा बोबथाना लाखि आदै गोरिबा अन होनदों आरोना कमेन्ट खालामदो लोगोफोर अननानै बयबो कमेन्ट स' जायासै कमेन्ट खालामदो हिर' मा ओंख्रि जाखो हिर'सो मा ओंख्रि जाखो होनदों आरोना लांनो हागोन हिर'सो लांनो हागोन लाइक होलायदो दे लाइकआनो गैथारा माथो निउ फ्रेन्ड कमेन्ट कीजिए कौन है प्लिज होनदों आरोना गेरेमसा लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सोरबाफोर लाइक होआखैबा लाइक होदो दे अननानै हिर'सा मानखो आब' बिनाव दंबा हरदो रा आंनो आब' होनदों आरोना जागोन दै जागोन हरगोन आंना बिनानाव असे गैया आरोना आंनि बिबथैनिसो दङ बिदिसो आरोना घटनाया आदै गोरिब अन आं गोरिब MK गुमैया आं बिजि दे आगै सोदोमस्रि ओं दे जेबो नङा गुमै जाखांबाय नामा गुमै आदै गोरिब मा ओंख्रि जाखो बिसाला आब' सोदोमस्रि LB होदो होबाय दे दालि ना
दालि नानो एवनायनो दालि ना एवनाय आरोना कमेन्ट खालामलायदो अननानै बयबो कमेन्ट स' जायासै कमेन्ट हाबासै भिडिअखौनो हगारनो मोनाखै आङो दासान्दि जेखिया अन आदै गोरिब मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो रा आदै गोरिब दुलि लानानै लांफैदो नों आंखौ हौवा गोदान साजायना हरथार नांगोन दे आब' थगायनो मोननाय नङा थगायनो मोननाय नङा नों होनदों आरोना थगायालै आंथ' हरोमोन नाथाय थांग्रानावबो सोंग्रोनांगोन ना थांग्रानाव एखेबारे थगायनानै मोजां मोनदोब्रा नोङो आयै गराया हे जामांखौ खुंग्रि लागाव ओमफ्रायो बर'आ मा होनखो आं जाखांनाङाखै मा ओंख्रि जादों आयु मानो मिनिखो गेरेमसाव ओमफ्रायो हिर'सोआ मा होनखो आं गोरिब माथो खबर गैयालै होनदों आरोना जानो सिरिथार माबा सोंनायखौबो खिन्थाहरा ने मा ओंख्रि जाखो होनबाय दहायनो मा ओंख्रि सोदोमस्रि बाखुन्दी बिमा होनदों आरोना जोंना माबा लावसो गेरेमसा लाव होनदों ओंख्रिया जोंना लावसो बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गानखौ खननो रोङा इसिबांल' लोगो जालायदो सोरजोंबाफोर लोगो गैलायाबाव लोगो जालायदो दै आंनो वाट्सएपआव हरना दोनदै आब' नोंना नावनिखौ आइदै जागोन दे रं नाम्बार जाना रायलाय ओमफ्रायो आदै गोरिबा हिर' सनो होनदों आरोना लाभ हरदों आदै गोरिबाव आंनो मेगन गोनांलाय लाब हिर'सआ होनदों आरोना माथो खारजोब्बाय नामा मानसिफ्रालाय माथो कमेन्टबो खालामासै कमेन्ट खालामदो दै आयै कमेन्ट खालामदो दै गारखो जाखानायसो आया बोरै सोजाबावनांगौ बेलाय गेरेमसाया मा होनखो आं गोरिब गुमै नोंना नावा बोरै बहा थांदों होनदों आरोना आदै गोरिबा माने हिर' बैनाय नाइट एलबि दे आंनि बेयाव होगोननो ओमफ्रायो जेखिया हेल' जेखिया जाखांबाय नामा दहायनो हरखा दाहायनो हरखा नाम्बारखो नंगौ नामा
आदै गोरिबा मा होनखो गेरेमसा बैनाय बिनानाव फैनो लाजियोनो बिनानावा फैनो लाजियोनो हिर'सा अके जागोन होनदों आरोना गेरेमसाया मा होनखो नंगौ नामा गुमै गोरिब नालियालायनो आयु नालिखौसो सोंहरखो हरा आरो होनबा आब' होनदों आरोना मालाय बेंग्रा आं हले हरगोन दे ओमफ्राय नों आदै गोरिबा मा होनखो नालिया मबेल होदों आंनि दा होनदों आरोना ओमफ्राय हिर'सा मा होनखो आं गोरिब होनदों आरोना बेसे टाइमनिफ्राय जेके 8 जाबाय साराय 9टा हिर' ब्र होनदों साराय 9टायाव होगोननो गेरेमसाया मा होनखो नालिनि आं दानि होनदों आरोना दासो मा होनखो नोंबो एसे रायलायदेरना होदोरा आब' होनदोंना रायलायो माबा सोनायदोंमोन आं अलंबारा मा होनखो ओंखाम जागासिनो दं आं बे खालामाखै दे जेबो नङा जाग्रो ओमफ्राय मा होनखो आदै गोरिबा थेंकिउ गेरेमसा बैनायनो आयु मालाय हिर'आ मा होनखो अके आं गोरिब मा होनखो बिब' दंना गैया बाखुन्दी बिमा दावलेमनो आदै बिब' गैयाहाय जोंहा आं बिब' नांगौ बिराद दुखु बिब' गैयिनि JDMB सफैनो हादों वेलकाम JDMB अफिसियेल जाजोबखो ना माखो बेदरा बाजै जाजोबाखैहाय जागासिनो नै जमा जमानो ओमफ्राय गेरेमसाया माबाया आदै गोरिबा मा होनखो गेरेमसा बैनायजो जाखो ना जोला जाखोथाय होनदों आरोना गेरेमसा बैनायजो जाखो ना जोला जाखोनोहाय मिन्थिला नोगोर मिनिबाय दे हिर'सा गाबहां मिनिहां जागासिनो मानो आयु राभा सफैनो हादों हेल' राभा सना वेलकाम लाइक
राफाखे लाइखाखैबा लाइखोदो हिर'सा मानखो हु होनबाय दाना मारै जाखो होनदों आरोना आयु माया मारै जाखो गेरेमसाया मानखो जोलासो गोरियो गुमैनो आयु जोलासोनो आदै गोरिबा मानखो गेरेमसा बैना नोंगौ नामानो गेरेमसा जोलासोनो दै ओमफ्रायो JDMD मा होनखो अबेथिं ओइ जिरायदो जायगा लानानै जायगायालायनो अलंबारा मा बाजै जाखांबाय नामा होनदों आरोना औ जाखांबाय आगै माबासो मा होनोमोनलाय लावसो ओमफ्रायो DMD सनाखि होनदों दे लोगो जालायदो सोरजोंबाफोर लोगो गैलायाबा हेलौ कमेन्ट खालामदो दे कमेन्ट जोबथाहैबाय लोगोफोर गेरेमसाया मानखो ओं गोरिब गुम थाबैनो लेंहरदनो बिनानावखौ लेंहरनांगौनो लेंहरद गोरिब ओमफ्राय JDMD मानखो आइ लाभ इउ आं गोरिब सना होनदों आरोना आयु मालाय आइ लाभ इउ होनलायदों ब्लु फाग्लासो खारलांजोब्बाय र' जाबाय जा मिनिबाय आरै गोरिबा गेरेमसा दे जा सिन्था दा खालामदे गेरेमसा नोंनो रेडि दंखायो आदै गोरिबा लानानै ओमफ्राय गेरेमसा आइ लाभ इउ सुइट हार्ट आयै आं जोबोर गोजोननाय मोनबाय गेरेमसा सना आइ लाभ इउ थु होनबाय थु होननाया दाना खुदिया ओमफ्राय आरै गोरिब मानखो JDMD मानखो बेवथु होनदों आरोना औ JDMD लाभ हरदों नै नोंनो मालाय आदै दासो जाहां ओमफ्राय मा होनखो एलविन बय सफैनो हादों हेल' एभ्रिवान होनदों आरोना हेल' वेलकाम वेलकाम मा जाखो ओं थिगैनो आरोना JDM है गगासिनो दहायनिफ्राय मा होनखो लागायदो आसोलफोर ओरैसै होनदों आरोना औ लागायदो दे लागा वेन बया जा खुगाया मा एसे गिदिर गिदिर जाबायलै वेन बयना मोरै जाखो मेगन थाइसे गिदिर जाबाय थाइसे फिसा जाबाय मुसुगुरा दाउखोखो बोखोलायबाय हाथाय साल' साल' जाखो बेनिफ्राय गेरेमसा नोमब'आल' नोजोर हो होनदों आरोना औ नोमब'आ नोजोर होग्रो गेरेमसा होमबाना आदै गोरिबाबो नोंनो ट्रें सासे हरलायगोन आरोना ओमफ्रायो JDMD मा होनखो आं एसे अन र' दे जेबो नङा गैला नामा अबहाय थांजोबखो खारलांजोब्बाय नामा आं हाला खारलांजोबखो ना माखो बावखुंग्रि हाजोआवसो आयै खुगा खहे खथे मा जाजोबखो बेरे जोनानै बुनाय बायदि नुयो एलविन नोंनिखौ
ओइ खावलायखौ बुनाय बायदि नुजोब्बाय थाइसे फिसा जालायलायबाय खायलें-लें गेरेमसाया मा होनखो जागोन गैया आं दंना गोरिब बेंगोन दे बेंखागोन ना दे कमेन्ट खालामलायदो लोगोफोर अन होनदो आरोना जाया मा थाबथागोन खालामनो आं गाखोनाय थ' ल'गौजों नै बुंबाय बेखौनो गोलाव नांगौमोन नै बेखौ नेल'हैना फुर होननानैसो मिनिबाय मासे मिनिखो हाथाया रिगि रिगि नुजालायबाय गोजौनि हाथाया गोथां जाजोब्बाय हेल' लागाव कमेन्ट खालामलायदो अननानै जोसा मोनामदों होननायसो जाबाय आयै खारलांजोब्बाय नामा मानसिफ्रानो माथो सासेबो देखायलालाय थांलाय फैलाय होननायसो जाबाय आयै खारलांजोब्बाय माथो मानसिफ्रालाय आंनियानो मानसिफोरानो खारलांजोब्बाय नेटसो नाङाखै नामा बेखायनो आरो सासेल'सै लाइकआबो गैया आथाल' हेल' कमेन्ट खालामदो दे आयै अबाव थांजोबखो मानसिफोरालाय गैला खारलांजोब्बाय आधा घन्टायानो जायाखै दाबो मानसिफ्रानो खारलांजोब्बाय गेरेमसाया मानखो ओइ दाउलेब बिबोनां दंना गैया नोंना दंबा आंनो फाइनान्सआव हरदो होनदो आरोना आयु बिबोनाङाबा दंना गैया आंना बोरै मिन्थिबावो दे आङो हरगोन दे फाइनान्सनि लानो ना डाइरेक्ट लाखानो फाइनान्सनिबाबो मोनलांगोन दे जेरैबो मोनलांगोन देनां फिनो हायाबासो लांनो बिनानै गंबेसे नांगौ गारिखौ होनबायसो जाबाय गंबेसे नांगौ गेरेमसा मोनबेसे नांगौ लटारि नांबाय होननायसै मा गारि होननाय जाबाय गारिया बेनो आयै लाभलि आगै सफैनो हादों हेल' लाभलि हेल' बिखुनजो औ जावैसो बोरै खबरालाय जावैसो नै आंना बिजामादै दंबावो मिथिगौ नोङो गेरेमसा एलविन बयआ मा होनखो लोगो जादो दे आंनाव कमेन्ट हरनादों आंबो हरफैगोन आयै दहायनो एफा मानसि बुरजा दङ मानसिफोर गोनाङाव होनासै दासो लोगो जानो थोनबाय सोरखौ नाम मख'दो दे लोगो जालायदो होनदो आरोना लाभलि आगै सना जावैसो गेरेमसाजों लोगो दंना गैया लोगो जादो दे खबरा गाज्रिसो आइ सना आयै मानो गाज्रि जावैसो मानो गाबखो ओंख्रि संगासिनो आं आयै मा ओंख्रि आं ओंखाम जाग्रोनि र' अन दोनबाय जागोन आं होनदों आरोना दे जाग्रोदो आयै मा जाखो
एलवेन बयआ खुगा हरदों खावलें खावथें जानाय। मेगना थाइसे गिदिर थाइसे फिसा बुथबथब जालायलायदों खावसेया बुजोब्बाय बेरेजो जानानै। मा हेल' किसका नाम्बार है ये? टमेट' दाउ आइथिं आयु मालाय टमेट'जों दाउ आइथिंनो खालामलायदो सोर सोर दं हेल' हेल' फैदो गुसुथारहाय बोथोरानो। एनार सफैनो हादों हेल' वेलकाम आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय। माखौ मिनिखो लाभलि खम जारला आयौ हेल' होननाया गावसो खोमा बेखायनो मिनिदों। एनारा मा होनखो मा खबर होनदों आरोना। खबरा बिदिनो नै समायना ब्रह्म सफैनो हादों वेलकाम समायना हाय आब' हाय आगै सना। मा ओंख्रि जाखो समायना एनार मा ओंख्रि जाना फैखो? खबरा इदिनोसैहाय ओरैनो गैयालै होनदों आरोना। ओंख्रियानो गैयालै होनदों आरोना। आयु मा ओंख्रि गैया जाखो दाउनो दाउ आथिं टमेट' होनबाय। समायना मा होनखो दिनैसो आंहा होनदों आरोना। औ दे जेबो नङा सोलाबनायजोंसो खोथाना रावबो सोलाबजोबनो हायाना सानफ्रामबो। आं नङा मा ए नों नङा आरोना। एलवेना मा होनखो हेल' बयस होनदों आरोना। समायना ब्रह्मआ मा होनखो लाइक दान आब' थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय। एनारा मा होनखो हाय समायना होनदों आरोना। समायनाजों लोगो गैयाबा लोगो जालायदो दे सोरबाफोर। लोगो गैयाबा लोगो जालायदो दे समायनाजों। गेरेमसाया मा होनखो कारिगाव बाजाराव सानैजों बेराय नांगौरा बिमा बाखुन्दी आयु आखाइ हमलायना बेरायगोन दै जोंहा दा सनिबाराव बाजारावहाय। ओमफ्राय मा होनखो एलवेना मा होनखो औ आरे इउ गाइस होनदों आरोना। हाउ आर इउ गाइस लाभलिया मा होनखो आं रोङानो बिदि आइदि खुलिनो होनदों आरोना। हे आंबो रोङालै आइदि खुलिलाबायनो बिदि गैया आंनाव जेबो। ओमफ्रायो समायना ब्रह्मआ मोनखो हेल' एनार होनदों आरोना। लाभलि आगै आंनि बिजामादैया मा होनखो होनबाबो होनदों आरोना। एनारा मा होनखो समायना मा ओंख्रि होनदों आरोना। औ मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो। समायनाया मा होनखो आलु सयाबिन फाजासो। आइ एम स' बेस्थ' होनदों आरोना। एनारा मा होनखो समायना समायनाया मा होनखो नोंगौ नामा एनार समायना औ होनदों आरोना एनारा। दे कमेन्ट खालामलायदो बयबो गेरेमसा मा ओंख्रि जादों नोङो? र' नोङो मा ओंख्रि जादों दा मुगैगोनबो नोङो। रायलायनांगौबा ने जोंजों होनदो। ओंखामा मोजाङै मोजां गोथाव गोथाव जादो मा ओंख्रि जादों? ओंख्रि जादों ना मादों? उन्दुनो ओंखारबाय दै। कमेन्ट खालामलायदो लोगोफोर कमेन्ट खालामलाय। मा ओंख्रि एनार नोंसिनालाय मा ओंख्रि जाबोनाय? मा एनार नोंसिनालाय? लाभलि आंनि बिजामादै जावैसोआ हाउ आर इउ अल बय एन्ड वार यार इउ फ्रम होनदों आरोना। हेभ इउ हेपेन सोदोमस्रि होनदों आरोना। एनारा मा होनखो अन कमेन्ट खालामलायदो दे सोर सोर दङ।
India होनदों आरोना ना फ्राय दालि सल होनदों आरोना ना फ्राय दालि सल आरोना कमेन्ट खालामलायदो दे बयबो सोर दङ अननानै खेमसे कमेन्ट खालाम दे दङ ओं लाइक दे दो कौन है लाइक दीजिए मुझे एल'वेना जा मिनिबाय मानो मिनिखो हालालालाय लाभलिया मानखो गुड वाट इउर भिलेज हम होनदों आरोना आइयै मा फैनो हादों लाइक दान हाय आब' ओंखाम जाबाय नामा आब' जाखांबाय आगै बिसाला गैया फैनो हायो ना हाया लिंहरनायसै होनदो आगै सनायै उन्दुनो ओंखारदों डन मि बिखुनजोनो मा जाखो आं इंलिसबो रोङा माबो रोङा जाहैबाय जावैसो सना आइदै आं हाला माखौ मिनिखो जि मिनिनो ओंखारबाय आङो आं कमेन्ट खालामदो ओइ हिथेन थांफिनखो ना माखो बेसा लागैनो हरलाय फैयो ना मायो फैफिनगासिनो लाभलि बय होनदों आरोना हिथेना ओंखाम जाग्रोनि औ दे जाग्रो आगै दे जागोर आगै सना गावदां आयै माथो दासो 40 मिनिट हिटेना अन होनदों आरोना मा ओंख्रि जाखो हिटेन आगै हिटेन गुसुथार माथो बोथोरालाय हिटेन ब्र व्हाट अबाउट इउ दासो आंहा बसरि जेबो गेरेमसाया अन होनदों आरोना माबाया मा होनोमोनलाय आंनि लिंकखौ बिसालनाव हरलाय फैयो ना मायो गेरेमसा अन होनदों आरोना फाग्लानि फन हरलाबायखो सोर आंहा बसरि गेरेमसा अन हिटेना मानखो आं खोनायाखै आब' नेट स्ल' जादों आंना जादों आरोना आगै नेट स्ल' बाय गाइस होनदों आरोना थांसै नामा एलेन बय थांसै नामा नाय होबोलासो नाय मोनो
गोसो होब्लासो गोसो मोनो खर' मेलेम आंहा गासिबो गलिजोब्बाय होननाय अके बिखुनजो डन वारि आं हरनि माखौ होनदों आं हितेनखौ खिन्थादोंमोन हरनो हितेना खोनायाखैनो सनजित आगै सफैनो हादों हाय सक्सनो आयु गानखौ खोनादों आरो नोङो लाइक डाउन आइडि हरदो आइडि नहीं है मेरी पास सनजित गयारि ओमफ्रायो थाथ' दे आइ सनजित गयारि मानखो सपोर्ट कर दीजिए कोई नया को सपोर्ट कर दीजिए गुड नाइट एवरीवन एलेन उन्दुनोसैबा हाउ आर इउ होनदों आरोना सनजित ब्र हाउ आर इउ होनदों आरोना लाभलि लोगो जादो दे होनदों आरोना लाभलिजों लोगो गैया नामा नों लोगोखासो होनदां दे सनजित लाभलिजों नायलाय लोगो दंलायोना लोगो गैलाया सनजित गयारि लोगो जादो दे बिनि आंनावसो फैबाय हितेना बुजियासै लाभलि बय उन्दुदों खोनायोना खोनाहैयाखै खोन्थाहरद' ओइ आइसि ब्र होनो आरोना आइ एम फाइन बय होनदों आरोना सनजित बिदि दाहर होनदों आरोना बिदि दाहर होनदों बुजियासै लाभलि बय आइदि हरदो अनोबा होनदों आरोना ओमफ्रायो लाभलिया मानखो बिदि हरनाङा होनदों आरोना माबा जायो खोमाने आगै लाभलि बिदि हरोबा कमेन्ट खालामलायदो सोरबा गोदान दङबा सापर्ट खालायना होदो दे सापर्ट खालायना होदो सोरजोंबा नै बिसिना दे सनजित गयारि आगै मा ओंख्रि जाखो सनजित मा ओंख्रि जानाया कहाँ गया मेरा दोस्त पता नहीं कहाँ गया सनजित गयारि कहाँ चला गया खाना खाया है क्या सनजित गयारि हितेन बे मबाइलाव गैया गुबुन मोनसेयाव दंमोन बाट मबाइला गाबोन सोगोननो माखौ मिनिखो सनजित गयारि माखौ मिनिखो सनजित गयारि आब' सना आंनाव नटिफिकेसनानो नोंगौ आगै फैयाखै आरोना फैनो हाबाय ने आगै माबाया आगैया सनजित हेभ इउ पेन ब्र होनदों आरोना नासो लुइ होनदों आरोना जाखांबाय आं जाखांबाय आरोना दे कमेन्ट खालामलायदो होनदों आरोना बिशाल माखौ मिनिखो ओमफ्रायो गेरेमसाया मानखो जाखांबाय बाखन्थि सबायजों दाउजों आयु मासि गोथाव गेरेमसा आंबो जाहैगौमोन ना ओंख्रिखौ नोंसिनिखौ बिशाला मानखो आंहा खिनायानो
लेट जाबाय सरि दे आब' आयु मासे खियो नोंलाय सनजितआ मा होनखो हिटेन सापर्ट आइदि होनदों आरोना हिटेना मा होनखो अन होनदों आरोना हिटेना मा होनखो खोनाबाय आब' दासो होनदों आरोना दा खोनालायबाय दहाय बिशालखौ लेंहरनो थिनबा खोनायाखै ओमफ्रायो बिशाल गवा जेन टेनसो गबायनो थैबा खिख'नो हायाखै नामा गैलाहाय जेन टेनसो गबायनो खियानो ओमफ्रायो होबाय सनजित गयारिया मा होनखो गाबोन फै आइदि हरगोननो जागोन हिटेना मा होनखो सनजित ब्र आइदि हरदो देनो ओमफ्रायो एलवेन बय अनैनो दं ओमफ्रायो गेरेमसा अन एलवेन अन सनजितआ मा होनखो आइदि गोनां मबाइला मदारसो फिल्म नायदों ब्र बिमासो लादोंनो सनजित अन बिशाला मा होनखो खियानो बे आंना दिनैना बेनिखायनो खिखोनो हायाखै नोङो बेलेग खालारनि खिनायनि थाखायनोथ' खिख'नो हायाखै नोङो बिशालागै सनजितआ जा एलवेना अन मा होनखो आंनोबा आइदि हरा आइदै बिशाल आगैनो बहत होनदो हिटेन अन होनदों आरोना बिशाल थालिर आइथिङा जालुयैनो थालिर आइथिं थालिर आइथिया जानांगौनो खिख'नो हायाबा थालिर आइथिया जानांगौनो दे बिशाल आगै होबाय मिनिनाया बिशाल 1K खालामदो होनदों आरोना 1K खालायना होदो जोंखौबो बिशाल ओमफ्रायो एलवेना हवाट मफि सनजित होनदों आरोना बिशाला मा होनखो आइदि हर सनजित किपि फादुरानो लागाव किपि फादुरासो नामा आंनो हरखाया आयु आइदिखौनो हरखायाखै एलवेना अन दं हिटेन दा 2K खा आयु 2K जाबाय नामा आइदै गारमायाबो राभाखौ लेंहरलाय हिटेन राभाखौ लेंहरलाय हिटेन अनुखौबो लेंहरदोरा उनुखौबो लेंहरदो राभाखौबो लेंहरदोलै गैला रावबो मानसिफ्रानो माथो ओमफ्रायो मा होनखो बिशाला मा होनखो खर' होन नों हिटेन दन्दा होनो नागिरबा नाङा बुङोनो नाङा नाङासो बुंदों बियो ओमफ्राय दाना आइदि बिदों ने नोंनाव बिशाल आगै
बिशालना 100 आइडि दं हरा होनदो आरोना अयु बिसिबां दंलायो आरोना 2K सिमांसो नुबाय माब्रा 2Kनि सिमांसो नुबाय नामा सनजितआ गैया मा होनखो र' दसे होनदों आरोना औ दे मा खालायनो नागिरदों र'नो ओमफ्रायो बिशाला गैया मा होनखो मा ओंख्रि जानायमोन आब' सोदोमस्रि होनदों आरोना जोंना माबासो आगै लावसोमोन लाव बाथोन ओमफ्रायो दुखिया गैया मा होनखो हेल' आब' सना औ आगै सना मा खबर मा ओंख्रि जाना फैखो आगै दुखिया बिशाला गैया मा ओंख्रि जानायमोन सनजित होनदों आरोना बाखुन्दा ओहो फादुरासो मा ओंख्रि मा सिरि जाखो आब' होनदों आरोना मबाइला न' सिङावसोमोन आं बाहेरायाव थांदोंमोन ओमफ्रायो ओइसपिया गैया मा होनखो लाइक दान आब' सना बेजोंबो थेंकिउ आगै लाइक होफैनायनि थाखाय एलयना अनैनो दङ दुखिया मा होनखो लाइक दान आब' थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय ओइसपि आगै अनखौ फरायलाव ओमफ्रायो दुखिया मा होनखो बहुद मानसिफोरा एलबि होबाय आब' औहाय बहुद मानसिफ्रा होदों ओमफ्रायो दुखिया मा होनखो उफाय गैया आब' बयनावबो दसे दसे थाङोब्ला होनदों आरोना औ दसे दसे थाङाब्ला उफाय गैया ने 5 मिनिट 10 मिनिटसो थादो आरोना 10 मिनिट 20 मिनिटसो नङाबा दा डिउटियानो जायाना फैनानैल' थांबा ओमफ्राय मा होनखो सनजित काहा मेरा भाइ होनदों आरोना सनजित आगै अबहाय थांखो नागिरदों नै दुखिया मा होनखो संथ'वाखै आब' जोंहा आयु दाबो सङाखै गोथाव आब' ओंख्रिया होनदों आरोना नोंसिनालाय मा ओंख्रि ओइसपि आगै गावसिनाथ' गोथावथार बेयो दुखिया मा होनखो जिखुनु आब' सानजि बसु फैब्ला ब्लु दाहो दे प्लिज आब' हागोन दे दे लोगोफोर कमेन्ट खालामलायदो बय जायखौनो बेखौनो खालामना होयो बे जानो मिन्थिया मानो खालामोथाय बियो बिदि सोरबा गाव सुखुवा मोनबाथाय कमेन्टखौ हाइद खालामबायबो आरो ओरै ब्लु बोखारनांगौबा बेसे टाइम लायो माबा ब्लु बोखारनो जोंबाय हाइद खालामनायखौ बोखारनोबा जेबो मैगं गैया आब' दिनै होनदों आरोना जेबो मैगं गैया ओमफ्राय सनजित गयारिया जा मिनिबाय आब' उनुआ जोमावनावसो खि जाहैगासिनो बेहायसो दंहैयो दे जेबो नङा थांथों ओमफ्राय दुखिया मा होनखो आलु बाथोन जानोसै जाथ'वाखै आरोना बिदिबा माइनाव सफैनो हादों हेल' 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 होनदों आरोना सनजित जा मिनिबाय माखौ मिनिखो सनजित गयारि आगै गैया अन हाल्लासो फैबाय आं लोगो होनदों आरोना नङा सफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय मोन्दों माखौ मिनिखो सनजित गयारि माखौ मिनिखो बिशाला मा होनखो बदला लादोंनो बियो आयु माखौ बदला लाखो आं थाङाखैमोन नामाथाय दिनै ओमफ्रायो माइनावआ मा होनखो मा ओंख्रि जायामोन सना जोंना ओंख्रिया माबासो मामोनलाय लावसो ओइसपि आगैया नोंसिनालाय मा ओंख्रि बोखायाव हाइटखौ बोखारनाया औ माबा नोङो एलबि होनाय बहराव नोङो बोखारहैनो थाङोबा मानसिफ्रानो नाथाय मानसिफोरा एफा हाइद खालायनायखौ नों बोखारहैगौ मानि सोर फैगोन ओमफ्रायो थाबाय थागोन कमेन्ट फराया मा खालायबाय थाखो सानगोन ना सनजित गयारिया हिन्जाव नांगौमोनलै बिशाल होनदों आरोना सनजित गयारि जा मिनिबाय सनजित ब्र आं खिगासिनो आयु खिगासिनोसोनो आं हाल्ला दै खिनानै एलबि नायबाय दुखिया सनजित गयारिया मा होनखो
दं आदै बय होनदों आरोना दुखिया अन एल'इना अन दुखिया अन सनजित गयारिया जा मिनिबाय माखौ मिनिखो जा मिनिबाय हालासो आं एलबि टाइमआव बा एलबि यावनो बोखार जाखायो आब' आं मिथियाना आं मिथिया आं दिनैसो मिथिदों आङो बैयावसो ख्रमावसो बोखारहैयोना आं मिथिया ओमफ्रायो एल'इना मा होनखो सनजित लाखि साहि सनजित लटकि मा होनदों आरोना हिनजाव नांगौसोनो बेनो खिनोल' ओंखारग्रा जाबाय आं आयु खिनोल' ओंखारग्रा जाबाय बिशालनि डाइलग होनदों आरोना सनजित गयारिया येस बय होनदों आरोना रु होनदों होबाय मिनिनाया बिशाला गैया मा होनखो गुमै गोरिबासो एमबि सोना हरबाय नङाब्ला दिनै गैलामोन आयु मालाय आंहासो रावनिफ्रायबो एमबि मोना होनदो ओमफ्रायो खाल दुंगे डेटा गुन मा जाखो बुजियासैहां सनजित गयारिया मा होनखो दसे फेसबुकआव थांसै आं आयु फेसबुक नायसै सनजित गयारि फेसबुक नायसै नामा आगै सिख्लाफोरजों साला मेसेन्जाराव SMS गेलेनो नागिरदों सनजित गयारि ओमफ्राय एसपि आगैया माइनाव आब' हेल' मा ओंख्रि जानाय होनदों आरोना माइनाव अबा माइनाव दुखिया मा होनखो बे ब्लु गोनांफोराबो बोखारना हरनो हायो आब' एलबियाव मिथियाना आङो बोरै बोखारो ओमफ्रायो आंना बोरायनाव बे होनदों आरोना खियानो गिदिरथार आब' आयु खि गिदिर खिनायखायनो दिनै जायाखैना नोङो माइ फेसबुक पेज एन्टि ब्रह्म नयन एन्टि ब्रह्म नयन आरोना ओमफ्रायो एसपिया गैया आलुसो आब' मिरामिस जोंनाबो बिदिनो ओंखायनो लाव सनजित गयारिया मा होनखो हाथाय अरखि लायबाय लादुंग्रि आब'आ होनदों ना आयु माला आं हाथाय अरखेखो दुखिया माथो ओंख्रि होनामोन आब' लाव बाथोनसो जोंना लावसो दहायनि जोबसो दै दा मोनायाव जेबो संनाङाखै ओंख्रिया दहाय आलासि दंमोन ना बाजैमोन माबा मा होनोमोनलाय लाव फान्थाव एवदोंमोन दहायनि बानलु बाथोन बिदिसो ओमफ्रायो एल'इना मा होनखो साराबि फासने हेरेनो ओइसपि आइदि हरदो आं हाला उन्दुबाय नामा होननानै कमेन्ट हरगासिनो दुलिमावा दुखिया मा होनखो टेस्टआव दिनै नामा आब' लाव बाथोना होनदों आरोना आयु मा होनखो थौसियाव देनाय थौसियाव देनाय नङा देनाया मा होनोमोनलाय सारायाव एग्लिनाय होनदो थौसियाव देयाखै लाव बाथोनखौ लावखौ लाथा लाथा संनाय आरोना बेखायनो होनदोंमोन आङो सनजित मबि साहि क्यानो ओमफ्रायो पुनमकि बय होनदों आरोना ओमफ्रायो माबाया मा होनखो एलवेना बलिउड होनदों आरोना बिशाला गैया मा होनखो
खिखौ आं सोलाना लाबाय आब'। खिथु सुवालासिनो खिथुखौ सोलाजोब्बाय नामा नोंलाय बिसालागै? बुय डेटा होनदारना आब' हिनजाव नांगौ पुनमनो दि हरदो बुंबाय हरा आंनो रावबो अना आंखौनो होबायहाय दानाबा दहायनिफ्रायनो रायलायगासिनो आइदि हरजाया होननानै बिगासिनो ओमफ्राय स्पिया गैया खोनायाखै खोमा कमेंट कीजिए कौन कौन है सजित प्र आइदि हरा होनदों आरोना दुखिया मा दुखु दामोनसै दे आब' सना थादो औ दे जेबो नङा एसे गोबावमायनिनो सम थाफैबायना दुखिया जेबो नङा ओमफ्रायो स्पिया गैया अ होनदों आरोना सनजितआ मा होनखो मादारसो लादों मबिलखौ फिल्म नायदों गाबोन हरगोन एलबियाव होनबाय ओमफ्राय सनजित ब्र होनदों आरोना सनजित ब्र होननानै गाबबावबायसो दानाबा आं दसे गुबुनावबो थांना लाइक होना फैनि औ दे हैदो दे एसे थांनांगोन ना बयनावबो नङाबा फैनाय नङाना ओमफ्राय सनजित गयारिया बिसाल गाबोन हरगोनलै होनदों आरोना ओमफ्रायो लयना मा होनखो फाय बय मबि देखो होनोरा दुखिया बाय बाय गुड नाइट आब' थेंक इउ आगै गोबाव समसिम हेल्प होफैनायनि थाखाय थांनो हागोन सोरनिबा हेल्पआव बेरायहैथ'दोलाय दसे सनजितआ बल' होनदों आरोना अके सनजित ब्र आंनि बिखा बिख्लो खि फिटर होनदों आरोना गाबबाय दाना सनजित गयारिया सनजित खयथायाव हो नों एलबिखौ होनदों आरोना खयथायाव होयो सनजित गयारि खिन्थाहरदो आंबो थांगोन ना नोंनि टाइमखौ मिन्थिया आङो ओंखायनो आङो नोंनाव बांद्राय थांनाय जाया सारिथायावनो गितिकाया मानो फैयासै बिसाल होनदों आरोना गितिकाया आंनाव फैफेरनाय नुवाखै आङो ओमफ्रायो स्पिया गैया मानखो आंहाबो दासो जासोना खिना फैदों आब' आयु नोंबो खिना फैलायबाय बेखायनो नेट स्ल' जादोंमोन होनदों आरोना गितिकाया सना मिसिउ होनदों आरोना आयु दानाबा मिसिउ जाबाय सनजित गयारि अ होनदों आरोना गितिका आइ मिस इउ ओमफ्रायो स्पिया गैया जा मिनिबाय देखोगे क्या ये मबि होनदों आरोना अनु पापि होनदों आरोना आं जोमावनाव थांला दाना होनदों आरोना जोमावनाव मानो थांला आगै जोमावा आंनाव फैफेरादै आं बेनाव सिगाङाव खनसे खननैसो थांफेरदोंमोन बिसाला गैया मा होनखो जोमावनाव खुरु दंसोयो होनदोंना खुरु दंनायखाय थांला ने नङाबा सनजागोनबो रनजित गयारि आगै खुरु दङनो नै ओइसपिया गैया अन होनदों आरोना सोर दं कमेन्ट खालामदो कमेन्ट आइ बाबायालाय सार्ज लायदा आयु मारै जाखो
एलवे नामान के एफेट दुख गया पास पास के होनदाना सनजित गयारिया मानखो फालतु लै बे मानसिया आंनि नाम लाना आइदि खुलिदों बे बिदि खुलिनो नाङालै मालायनि नामखौ लानानै बिसाला मा होनखो बिदिसो सनजित ब्र बारना जोनांगौलै होनदों आरोना आब' गोसोआव ला आंनि नाम आइदि फोर फैबा खिन्था होनदों आरोना सनजित गयारिया मा होनखो आइ एम गोरायाबो एल बिहैबाय माथो सनजित गयारिया मा होनखो ओंलै ब्र होनदों आरोना बेबायदि मालायनि नामखौ लानानै खुलिनो नाङा आरोना गाव गावबागाव गोसो बायदि खुलिना लाबानो जायोना ओमफ्रायो ओइसपि गैया होनदों आरोना बिसाला गैया मानखो आंनि नामाव सोरबा खुलिबा आं हले खासि खालामगोनलै बायजि गयारि आगै सफैनो हादों गुड इभिनिं हाय आब' दसे समनि थाखाय बे आब' दसे समनि थाखाय दे आब' दे आगै मा ओंख्रि जाना फैखो जि गयारि आगै सनजित ब्र होनदों आरोना सनजित गयारिया जि मिनिबाय आं कमेन्ट होला आब' अनल' दोनसै आं बिराद उन्दुनो ओंखारदों आंखौ नंगौ नामा आगै खामानि मावदों ने सानाव आगै सानसे खासि खालाम नांगौ बिसाल होबाय ओमफ्रायो खासि खालामना हिजिरा दै कमेन्ट दानबावबायसो सनजित गयारिया फेसबुकआव थांनांगौआ बांलायबाय आंनो फेसबुकआव थांनो नागिरनाया बावलायबायसोनो फेसबुकआव सिख्लाफोरजों मेसेन्जाराव SMS गेलेनो नागिरदों बियो सनजित गयारिया बेखायनो बिदि होनो दहायनिसो बासिसोमोन आब' मा ओंख्रिमोन दहायनि आगै जोंनाबो दहायनिसो जाबायलै ओमफ्रायो सनजितआ मा होनखो बिसाल दानबाय SMS दानबाय कमेन्ट दानबायो दै खासि खालायनाय कमेन्टखौनो दानबाय मिनिलाजोब्बाय लिलि लालानो गासिबो सनजित ब्र होननानै आइदै जि गयारि आगैया मा होनखो मैसो बेदरसोमोन आब' मैसो बेदरमोन आरोना सनजित गयारिया आब' हिन्जाव हरला होनदों आरोना दै कलेन खालामदोसो होनबावसैमोन आङो कमेन्ट खालामदो दे होननो नागिरनाया आइदै मा होनखो सनजित आपके बॉडी सनजितआ मानखो हेपि थार नामा होनदों नामानो जास्टनो से सेकेन्डबो थायानो हेपि नङानो रागासो जोंबाय आंबो आइदै लगाओ लगातार कमेंट कीजिए हेलो कमेंट कीजिए कोई नया है तो सपोर्ट कीजिए मुझे भी सपोर्ट
हेलो हेलो कमेंट कीजिए कौन कौन है। एलवेन बॉय किसका आई मेरा मिनिबाय संजिता विशाल गीतिका को लाके एलवेल नहीं है ऐसे बोल का चैनल नहीं है ऐसे है। सपोर्टर है दे गीतिका थोटी है यार ने बाइक तो ने संजिता जा मिनिबाय विशाल खान के एलवेन बॉय कौन कोई तो बताओ ना यार ओमफ्रायो इस्पिया गैया विशाल खो लानानै फैनो कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ आंबो मेगना रेबदों होननायसो ओइसपि मिनिबाय दानाबा गीतिकाया खिगा आं दासो कल हरदोंमोन होनदोंना मी इंसान हुब्र मी इंसान हुब्रनो इंसान हुब्र इसलिए तो हंस रही है होननानै जा मिनिबाय जोमाव थांदों लाइथां जोमाव एलवेन बय विशाल गार्लफ्रेन्ड हरदो होनदों आरोना ओमफ्रायो विशाला गैया मानखो खिथादो दे सनजित ब्र एलवेन बया सोरनो एलवेन बया मानखो फालतु नामिंनो जा मिनिबाय सनजित गयारिया अनो आरोना अर्डार हायना बिश्वजित गै हेलो होनोना विशाला गया मानके एलवेन बॉय कौन है यार बता दो ना यार होनोना होबाय दाना मिनिनाया एलवेन बॉया मानके मैं इंसान हूँ यार खिन्थायाबा आं थांनिसैनो आइदै एलवेन बया चेनेल गैयानो आगै बिशाल बे गावनि बे आइडि ल'खासो आरोना बेना चेनेल नङानो जिमाइल खुलिनायसो ओमफ्राय सनजिता मानखो बिशाल एलवेना गितिकासो होनना मिनिबावबाय गितिकासोलैनो गितिकासो पापि गितिका खिफि हंलेनो होबाय दाना मिनिनाया येस होननानै जा लागावबाय दाना मिनिनाया बिश्वजितआ 1K जासै माथो जाया माथो आंना 1K जायालै आगै एफा गोबाव जालायलांबाय ओमफ्राय एलवेनाबो जा मिनिबाय ए होननानै बिश्वजितआ गै मा ओंख्रि जानाय बिश्वजितआ गै मा ओंख्रि जानाय बिशाला गैया मानखो बिश्वजित ब्र जइन प्लिज होनदों आरोना लोगो गैलिया नामा बिश्वजितजों लोगो जालायदो दे सोर सोर लोगो गैलिया लोगो जालायदो दै सोर सोर लोगो गैया लोगो जालायदो दे सनजित अन बारा थगायनाङा होनदोंना बिशाल सोरथो बे होनदोंना होबाय मिनिनाया जा चेनेल गैयानो आगै बेना एलवेन बयना
अमा आलुसो जोंना आयु गोथावथार मालाय। नासो होनो आयु सनजित गयारि मोना नासो नायानोसो जाबावबायना बिसाला गैया मानोखि आंनि बा एलवेन बया नालिसो होद नालि नङालै एलवेन बया चेनेल गैयानो मेकिं खब्रा होबाय दानाबा हेल' बिसाल होनदारोना बिस्वजितआ गैया नालिसो बियो होनदारोना उन्दुनोसै आं होनदारोना बिस्वजित जयेन जादो होनदारोना औ लोगो जालायदो दे लोगो गैलायाबा ना मे ना आइ हाद नालि होनदारोना नुलि माइ गड नालि माइ एक्स गार्लफ्रेन्ड नो आयु नालि एक्स आरोना नों जाग्रो कमेन्ट हरना दोन आं बेक हरगोन होनदारोना लोगो जालायदो दे माथो लोगो गैलायाबालाय जायखिया सासे लोगो जाहरग्रो आरोना अके बिस्वजित होनदारोना अ होनदारोना मा होनदारोना प्रमद नार्जारि आगै सफैनो हादों वेलकाम आगै लाइक होदों आरोना थेंकिउ आगै मा ओंख्रि जानानै फैखो प्रमद नार्जारि आगै मा ओंख्रि जानानै फैखो जयनिस नयेल फ्रेन्ड होनदारोना प्रमद नार्जारि जयेन जादो दे ब्र होनदारोना माइ ब्रादार ब्र होनदारोना मनज बर' हाय मनज बर' वेलकाम मनज बर' आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय लाइक होआखैबा लाइक होदो दे बहानिमोनलाय मनज बर' चेनेल ना ओमफ्रायो सनजितआ मोनखौ प्रमद लोगो जादो दे होनदारोना प्रमद लोगो जादो दे होनदों लोगो जालायदो दे ओमफ्रायो सनजित गयारिया मनज लोगो जादो होनदारोना औ लोगो जालायदो दे आइ लाइक इउ सनजित ब्र होनदारोना खुसियानो आयु मालाय खुसि जालायबावसो नैबे मनज बर'आ मा बाक्सा होनदारोना अ बाक्सानि आरोना होमबालाय आं चेनेल थां मोनदोंलै बेयो चेनेल ना मा जाखो औ चेनेलानोथ' आरो दहाय लोगो जालायदो दे नै मनजजोंबो लोगो जालायदो साब बेक होनो आरोना आयु मा जाखो थेंक्स अल्स आरोना 1K खालामदो होनदों आरोना सनजित गयारिया गैयालै 1Kनि सिमांसो जागोन दाबो जानोनो हाया सनजित गैया बिसाल खारबाय होनदों आरोना बिस्वजित साबधान कमेन्ट चेक होनदों आरोना आइडि बानायोगा होनदों आरोना औ आइडि बानायनानै जोंनो हर दै ओमफ्राय बिसाला गैया मा होनखो खाराखै आं भिडिअ नायहैदोंमोन बिस्वजितनि ना मिनिला जाजोब्बाय बिस्वजित लय सिरिया बिसाला गैया प्रमद जयेन जादो दे होनदों आरोना औ लोगो जालायदो दे प्रमद बोरो अबाय थांखो थांगोन ना माखो कमेन्ट खालाम दे
आंजों लोगो जा टु साब बेक होनो आरोना गुड नाइट माय फ्रेन्ड्स होनो आरोना लोगो जादो दे ब्र'फोर होनो आरोना मनज बय जयेन जादो दे होनो आरोना सनजित गयारि अके गुड नाइट होनो आरोना उन्दुनोसै नामा सनजित गयारि आगै एलवेन बय मा सोर खिन्था दोलै होनदों आरोना माबासो आगै बियो मा होनोमोनलाय माबा गैयानो बेना चेनेल गैयानो एलवेन बयना आगै आब' थांथ'नोसै दे रायजोफोर दे आगै थांनो हागोन लोगो जादो होनदों आरोना मनजजों लोगो जादो नै बिशाल आगै ओमफ्राय अके मनज नोंबो बेक खालामहर होनदों आरोना एलवेनआ उदालगुरिनि बिशाल आंनि फंबाय होनदों आरोना बहानि नों होनदों आरोना मनज बहानि नों होनदों आरोना सोरखौ होनदों आगै मनज ओमफ्राय सनजितआ अन होनदों आरोना अके एलवेन भि नालिनि बयफ्रेन्ड नालिनि बयफ्रेन्डनो बिस्वजितआ बिशाल 82 लाइक 932 साब होनदों आरोना 932 जाबायनो बिशाल आगैना मनज ब्र आं साब खालामनिसै होनदों आरोना औ दे खालामलायदो फारि फारि थ'नोसै आं होनदों आरोना थांथ'नोसै आं होनदों आरोना ओंखायनो दोनदो नोंखौनो बुंदों होनदों आरोना आं चिरांनि आगै सनजितआ मनज आंबो साब खालामदो नोंनो 2 आइडि साब हरगोन आं होनदों आरोना राभाया माखौबा जा मिनिफैबाय रावबो गैला नामा जा उन्दुनो ओंखारबाय आंखौ बि ब्लग सफैनो हादों ओइसपि आगैया थगायफ्ले थांखो ना माखो उन्दुबायनो बि ब्लग सफैनो हादों हेल' बिजि बाय गाइस होनदों आरोना स्लिप वेल गाइस होनदों आरोना गैला रावबो होनदों आरोना रावबो गैला थांनो नागिरबाय ओमफ्रायो चिरां मा जायगानि सुन्दारि जोंना आगै मनज ओमफ्राय बि ब्लगआ मा खबर होनदों आरोना खबरा बिदिनो गेजेरावनो लोगो जादो दे सोरजोंबाफोर लोगो गैयाबा बि ब्लग लोगो जादो सोरजोंबाफोर लोगो गैयाबा सनजितआ आंबो साब खालामदो आइडि बेक हरगोन होनदों आरोना दे हरलायलाय लोगो जालायलाय मनज बर' साब दान होनदों आरोना साब खालायहैखांबायनो नोंखौ मनज थांखो ना माखौ बहाय थांखो उन्दुनो ओंखारबाय आंखौ जिनो मेगना ललायबाय राभाया माखौ मिनिखो दे बि ब्लग जयेन जादो दे आंजों होनदों आरोना बि ब्लग थांदो दे गुमै खुलुमबाय होनदों आरोना बिया मा होनखो बिशाल आं नोंखौ दानिसो बेक हरदों 932 जाबाय नोंना होनदों आरोना नों हरखांबाय आरोना होमबालाय बि ब्लग एस बिस्वजितसो नामा होनदों आरोना जानो बिस्वजितआसो दहायो बिदि होदोंमोन ना नै आंजोंबो गोदानसो माथो बिबि
बिबि ब्लग आंजोंबो गोदानसो माथो लोगो खालामबाय दे बिबि ब्लग बिशाल होनदोंना आया बिश्वजितजों आंजों लोगो दंखायोमोन माथो आरो चेनेलानो मोननै नामा हो बिश्वजितआ मा होनखोथाय आंबो खालामबाय ब्र बिश्वजित नोंनिखौ होनदोंना चेनेलानो मोननै मा नामा जाखो ओमफ्राय सनजित गयाया मोनखो बिबि साबदान बेग साब मि ब्र होनदोंना साब खालामहरदो दे नै सनजित गयारिखौबो बिबि ब्लग आयदै मा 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 जाखो खोनायोना खोनायाखै ओमफ्रायो बिशाला गैया मानखो आइदि जोंबो खालामना हो ब्र आंबो खालामगोन बिश्वजित ब्र होनदोंना बिश्वजित नोंना चेनेला मोननै नामा बिबो बिबि ब्लगाबो बिशाल 933 अके होनदोंना संगि सफैनो हादों वेलकाम संगि आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो दे लाइक दान होनदोंना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय राफेमास मिनिखो दे ओमफ्रायो अके आंबो आइदि जों फैनि र बिबि होनदोंना चेनेल बे बिश्वजित नङा दांलै आगै माबा बिशाल आगै बियो बिश्वजित नङा ना मा जाखो बुजिनो मोनला जोङो चेनेलानो मोननै नामा जाखो सापर्ट मि अल फ्रेन्ड होनदोंना नै सनजित गयारिखौ सोरजों लोगो गैया लोगो जा अमा खि होनदोंना हेल' लागा अमा खिसोब' जाहैदों ओमफ्रायो 615 सनजित अके होनदोंना ओमफ्रायो अमा खिया मानखो बिश्वजित ब्र नोंखौ साब खालामबाय ब्र होनदोंना संगिया अन होनदोंना नै संगि लोगो जायो लोगो गैयाबा सोरजोंबाफोर लोगो जादो दे नै संगि लोगो जादो दे नोंबो सापर्ट होआना होनदोंना नोंबो सापर्ट होआना होनदोंना मनसा मा होनखो सनजित गयारिनो हरबाय होनदोंना सनजित गयारि नोंनो हरबायनो अमाखिया सनजित ब्र आं नोंनो आइदि हरखांजोब्बाय नोंसो हरा होनदोंना मनस हरगोन र' होनदोंना गोदान हरगोन आं बिशाल होनदोंना दानखो दे संगिया अन आं बिशाल होनदोंना लाभ इउ अल गुड नाइट होनदोंना उन्दुनोसै बिबि
आंबो उन्दुनो ओंखारबायहाय। आं बिस्वजितसोलै आब' होनदों आरोना। ओमफ्राय नोंना बे ओमफ्राय चेनेला मोननै नामा? ओमफ्राय नै बे चेनेला माथो आलदा ना बिस्वजितआसो आइदि? नैबे 1K नि बारनाय ओमफ्राय माथो। चेनेला मोननै नामा नोंना हो आगै? नेट गैला दा हरगोन बिसाल होनदों आरोना। नेट गैलानो आगै बिसाल। बि अफिसियेल आयै दासो सफैनो हादों। बि अफिसियेल आगै सना आयै। हेल' बासै आगै हेल' दासो सफैदों नोङो। सनजित गयारिया मानखो मनज साबदान फुल भिडिअ वाच होनदों आरोना। फुल भिडिअ नायनानै साब खालायबायनो नोंखौ मनज गैगोन गैलाथाय। बि अफिसियेला मानखो खुलुमबाय जै हो होनदों आरोना। नेटआनोथ' बिराद प्रब्लेम होनदों आरोना। आंनिखौ खोनायोना खोनायाखैसै? संगि अन सनजित गयारिया मानखो बि अफिसियेल आइदि हरदो आइदि होनदों आरोना। बि अफिसियेलनि माबाखौनो नुला आङो दाना। एलबि नागिर थांबाबो जोबग्रोयोसो आं मबाइल। एलबिआव फै आइदि हरगोन आं 4 PM आवसो आरो मनजआ अफाय थांखो कमेन्टखौनो खालामासै आगै। नाइट आब' गुड नाइट लाबाय नै। बि अफिसियेला आं खिदोंसोलै होनदों आरोना। नोंना खिखायो। ओमफ्राय मा ओंख्रि जानाय बि अफिसियेल आगै? सोरजोंबा लोगो जादो दे। सनजित गयारिया मानखो बिशाल ब्र गुड नाइट होनदों आरोना। गुड नाइट सनजित ब्र होनदों आरोना। MDM सफैनो हादों हाय सोदोमस्रि। हाय MDM होनदों आरोना। वेलकाम MDM। बि नोंबो खिदों जोंहाय अनलाइन होनदों आरोना। नै MD लोगो गैया लोगो जादो दे होनदों आरोना। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। जा उन्दुनो ओंखारसोबाय आंखौ। सोरजोंबाफोर लोगो गैयाबा लोगो जादो दे MDM। सेलागै मा ओंख्रि जानाय थांखो ना माखो?
लाइक होबाय दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जा उन्दुनो दे आङो बि अफिसियेल जयेन होनदोंना नै बि अफिसियेल आगै नोंखौ जयेन जानो लिंदों बि ब्लग जयेन दे लोगो जादो संगि सोर सोरजों लोगो गैया लोगो जानानै ला उनुआबो नाइट एलबि होबाय माथो खारलांसिगोन बे बिसाना हरबाय आं होनदोंना दासो हरखांदों नै मनसा लाइक होनदोंना मनज जयेन होनदोंना संगिया प्रमदा अन बिसिनिफ्राय जायो नोंसोरना होमबालाय बिजिनिनि नामोनलाय दिङा गैया बाजै प्रमद अन बिसाला गैया मानखो आरो दे होनदोंना लाइक दा होनदोंना बानायहर दा हरगोन नेट डाउन जादोंनो दिङा गैया जाबाय
मनसा हरबाय आं संगि होनदोंना औ हरबायनो लोगो जालायदे